खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 नभेम्बर 2024 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, जेरावबो जाफुंसारगोन, सुथुरनि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'नो हागोन, बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन, देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन, गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। बिसि फिसायजों मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ साननो रोंगोन आरो गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। गुबुना गोरोन्थि बुजिनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गगा बायदिसिनाजों खस्थ' मोननांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ सोरजोंबा नाथाय रायखोमा जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गासैनि साननायफोरा दिनै जाफुंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन हरखाबै सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो फैनो हागौ मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय दिनै खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आरो आयाबो बांनो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बहानिफ्रायबा दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन नखराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोआ दिनै जोबोर जिंगाबो फैनो हागौ समाजाव मानहानि जानांनोबो हागौ बाथ्रा बुंनायफ्राव सांग्रां जानांगोन सोरजोंबा दान्थे बिदान्थेबो जानांनो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन
अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। नखराव बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।